मिजिं नों बेयाव हारसिं मा खालामो? आं हारसिंल' नङा खोमथा बैलाय लोगोफोरबो दं जों मैगंसो खाफैदों। मिजिं मा आदा? आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंगौमोन नों गाज्रि मोननाय नङाथ'? मानोलाय गाज्रि मोननो सोंना मा सोंनो? मिजिं नों आंखौ मोजां मोनमारोना? आंनि गोसो गोरबो गासैखौबो नोंनो बावजोबखाबाय आदा। फोथायनाय फोथायैया नोंनि सायावसो। आंबो नोंखौ जोबोर मोजां मोनो मिजिं। नंगौना आदा? नंगौ मिजिं। हनै फाग्लिफोर नाहरनाय। नोंनि लोगोफ्रा जोंखौ मिनिहरगासिनो हनै। ओइ फाग्लि फैदोहाय। थांगौ। नै आंनि लोगोफ्रा आंखौ लिंहरबाय आं थांसै दे। दे थांदो मिजिं आंबो थांनोसै। माब्लाबा जोंनाव बेरायहैनो थांदे आदा। जागोन दे मिजिं माब्लाबा थांगोन।
Ada फिथाखौ आलु महरदोलै लोंखांबाय बाबुमोनहा दे लोंखांबायबा एसे हगारलायदो साहा लोंनायनि राङा होलांदो बाबु मा रां आंहा रां होनाय हुदा गैया हा मा बुंनाय जाखो मानो हुदा गैया साहाखौ लोंनानै मानो रां होआ बेलाय ओइ सिथा आंखौ सिनायाखै नोङो सिनायलायनो गोनांथि गैया नोंथां फैसा होदो आरो सिरि सिरि खालामदो मा नोंसोर आंखौ सिनाय माराखै ओइ सोर फैनो अ कुम्फु नोंनि दादागिरिया बेयाव सोलिया मिथिबाय नों बायदि कुम्फुखौ जोंबो रोंगौ हाय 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 Aye, sakoy, ma, hey, ma, bidi bidi.
Ayo, fisaखौ खामानो बिदि बुलाबायनोसै आयै दुखु मोनसोलाबायथारबाय आयै फिसाखौ हामानो आद्रि आद्रि बेफोरबायदि बुबाय बाखिसै सार नोंथांखौ नांगौमोन सार मा नाथाय मानो जों नोंथांजों कुम्फु सोलोंजानो सानदों सार नाथाय नोंसोर आंनो मा होनो सार नोंनो जोंनि बिखाखौ नांगौब्ला दानो जोङो बोखावना होनो हागोन सार जागोन गोजोन्थों सार गोजोन्थों सार गोजोन्थों खोमथा मोजाङै खालाम नाजादों सार गोसो हो खोमथा जागोन सार स्टप ओइ खोमथा नों ओरै फैलाय खोमथा नों देहाखौ मोजां मोनाखै नामा ओहो सार खर'खौ एसे सानाय मोनदों थां बिदिबा नों जिरायथ'दो जागोन सार गो स्टार्ट अगेन दानिया नोंसोरो सामरायलेसनखौ खालामदो जागोन ना दानिया नोंसोरो सिनेलेसन खालाम जागोन ना दानिया जलब आरो बाथाब नोंसोर सानैया फैनानै स्प्रें गेलेफै सार
Hiya! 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 Stop! Bo, sir. Bo. दानिया नोंसोरो बै बस्थु लाना खार जागोन सार सार आंनि बिखा बिग्ले गासिबो आलु जोबथारबाय सार आं दसे जिरायथ'नोसै नङा मा बारखार आयो हाबालायगोन दा सार जोंनि खस्थ'खौ एसे खमायना होदो सार नङा मासे बिस गोनां जिबौ जानो थाखाय बेबायदि खस्थ'खौ सहाय खानांगौ गोरोन्थि जाबाय सार मानो लेंहरदोंमोन आंखौ मिजिं मोजां गाज्रिनि खौरां लानो लेंहरदों आदा इयुननि बाथ्रा रायलायनो ए नंगौ नामा थ' बिब्दिब्ला जोंहा सानैजों बै दैसा सेराव जिरायहैदिनि थुदो आदा मिजिं मानो खोमथा ह बै दाउब' जरासेखौ नाहरनाय नुहुरबाय नों मिथिगौना बिसोर मा बाथ्रा रायलायदों आं दाउब'नि रावखौ बुजिनायमोनब्लासो नोंनि सोंनायनि फिननायखौ होनो हागौमोन नङा मिजिं दाउब'नि रावखौलाय सोरथो बुजियो नाथाय जों मेलेमजिबि मानसि माहारिया एसेब्लाबोथ' हमदां हायोना हानायाथ' हायो खोमथा नाथाय आंनि सोंलु गियानालाय नोंनो मा फिननाय होनो हानो थेवबो मिजिं नों जेसेबां हायो एसेबां फिननो नाजानाय खोमथा बिदिब्लालाय आं बुंनोसै जों जेरै गाव गावनि मोजां मोनलायनाय आरो अनलायनायखौ फोरमायलायदों जानांगौ बिसोरबो बिब्दिनो औ मिजिं नों थारखौनो बुजिदों थ' मिजिं जोंहा बै बिबार बारियाव बेरायहैदिनि थुदो मिजिं नैबे बिबारखौ नायसाय मानो खोमथा बे बिबारखौ नोंजों रुजुजायो सना बिनि गावदां महरा नोंनि खावलायजों बिनि जारौरौ गाबा नोंनि गुस्थिजों आरो बिनि गुरै फाइलिफोरा नोंनि महरजों रुजुजायो सना नोंमारगौना नोंगौ मिजिं सना आरो नोंखौ माबायदि नुयो मिथिगौ माबायदि सना बैबायदि नोंखौ